बेखौ जरायबाय थानांगौ आरो ना? औ जोब्बा बे रुखानाय आरो? औ रुनानै थफ्ला बुनानै दोनबाय औ थफ्ला बुनानै नायदो संख्रि एसेसो होफिनदो नायदो आरो नायनायाव गुरै जाबायबा मोनबायबा औ बेबो बोखारनानै मोनलायलायो आरो ना? औ फाथो बायदि मोनाबा गवाना बे फाथो गुरै बायदि औ गुरै जाबा ओमफ्राय बोखांनानै लामनानै दोनदो आरो फोरानदो। नोंसिना मा गामि? आङो खेराखान्दालगुरिनिसो ओमफ्राय मावनायानो सिरिकासार सेन्टारावनो अ डिपार्टमेन्टनिफ्रायसो फैदों नालाय गासिबो नोंसोरना? औ जोंसो बेबो जायो ना बेबो जागोन नामा होनदां? ए मुगाया बबेथिं गोबाव जोरगोनदां?